Sir? Hey, sir. I am under coming, sir. सोरथो फैखोब्रा सोरथो गाबजों फैबाय दाखो मा जायागाला इंलिस रायलायखो सिङाव हाबो सोर नोंसोरलाय sir. Buah, sir. मा नायदोंब्रा माथो डिस्को डेन्सार्स नायदों इंलिसनि बावसो माथो sir. बा बरियाखौ नायखादों माथो सोर जाखो नोंसोरलाय मा गोदाव सोराव फैलाबायखो माथो सारा डिस्को डेन्सार मोसानायखौ नायना जोंखौनो बावगारलायदों माथो सार नोंसोर मानो थाखाय फैदों बेखौल' बुंदो आंनि नायनायखौ डायलग मारिबाय थाना नोंसोरो मानो थाखाय फैदों माबा सार नोंनियाव फैनाय माने माबा स्कुलखौसो माला खुलिगोन सोंफैदोंमोन सार माने गोबाव जाथारबायलै सिख्लाफोरजों रायलायनो मोनिया सिख्लाफोरनि मोखां नुयो बेखायनो स्कुला खुलिबा जमा जमा साइकेलाव जर जर थांनो मोन ना सार बेखौनो माला खुलिगोन होनना सोंफैदोंमोन सार नोङो खुदियाफोरा माथो बेलेगसोलाय स्कुलखौ बिदि खुलिनाय खुलि आरो स्कुलाव थांनाया नोंसिना बिदि सिख्लाफोरनि धान्दासो मास्टारफोरबायदि बुंनो हालायनाय सोरनि मा पावार लाना फैदों नोंसोरो गथ'फ्रा मा पावार सार पावारखौलाय मायाव लायो सार पकेटाव लायो ना बेगाव लायो सार माबायदि पावारब्रा सार जाम्बा गथ' पावार होननायखौनो बुजिबावा बेनो लायनो सिख्लाफोरनि मोखां नुया गोबौ जाबाय होनफैलायबावनो हादों मास्टारनि सिगाङावनो माने बुजिखाय सोंबायब्रा सार मास्टारालाय सोंनायखौ खोन्थाखानांगोन माथो सात्रफोरालाय मास्टारनाव सोंखायो माथो बेथ' नंगौ नंनायालाय बुजिखौ सोंखानांगोन सार मेदामा न' दंना गैयाब्रा सार जाम्बाफोर आंहालाय सोर मेदाम थानांगौ हाबाखौबा जायाखै गोदाव सोराव सोंलाबायोलै नोंसोर गथ'फ्रालाय होमबा सारा दाबो हाबा जायाखै जोंलाय हाबा जानायसो सानबाय थायो सारखौ जाम्बा हाबा जानाय साइसआ माबायदि हाबा जायैनि साइसआ माबायदि सिनाया नोंसोरो आंखौ माबायदि नुयो नोंसोरो नुवाखै सारा बेखायसो सिख्लाफोरनि खोथा बुंबा सिरि खोनासङो सारा खम नङा आरो सारा बेखायसो गैयैखायसो डिस्को डेन्सार मोसानायखौ नायबाय थायो दासो बुजिबाय नोंखौ सार माने मेदाम थानायबा नोंखौ खिथानासो होनो नागिरदोंमोन आं सार ओइ जाम्बा गथ' मा जात बुङोब्रा नोंलाय फाग्लानो ओइ खोमाखौ होलाय माबा मोनसे खोथा बुंनां खोनाबाय गथ'फोर आंनो सासे मोजां मेदाम नागिरनानै होदोब्रा सोरखौबा रायलायनानै हो जाम्बाफोर नोंसोरखौ मोजां फोरोंगोन आङो इंलिसबो फोरोंगोन हिन्दीबो फोरोंगोन उनावहाय देनां आं बोरायबा नोंसोरनो आंनि साख्रिखौ सोना होगोनब्रा फाग्लाफोर आच्छा जागोन सार नोंनोथ' जोङो रायलायनानै होगोन खिथानाबो होगोन खिन्थु साख्रिखौ हले नोङो जोंनो थाब होनांगोनलै नोंबा माला बोरायगोन माला मा जागोन नोंखौ नेबाय थानांगौबा जों माथो रंगगोन बेरे बासा रंगनाय बायदि जालांगोन माथो जोङो सार आरो इंलिसखौलाय मा फोरों नोंलाय इंलिसखौलाय हाखायो माथो आंनो इंलिसखौ नांलाया फोरोंनो आंनो साख्रिखौल'सो नोङो होनांगौ आंनो होमबाबोनो नोंनिखौ रायलायना होखागोन आं सिन्था खालामना नोङो सार नङालै जाम्बा साख्रिखौ बेबायदि जानला मोना रोंनांगोन लेखा गोरोंबो जानांगौ इंलिसबो रोंनांगौ हिन्दीबो रोंनांगौ नङाबालाय बोरैथो फोरोंनो गथ'फोरखौलाय साथ्र'फोरखौलाय जाम्बा हिन्दीबो रोङाबा इंलिसबो रोङाबा सारालाय आंखौ इंलिस हाया सानथारदों नामाब्रा सार थार मादोना नों इंलिसखौ देलाय बुंलाय इंलिसनि बुंलाय हाया सानथारमारदोंब्रा सार र' होमबालाय बुंनां Jack Angel went up the hill when the blazing sun is set when the grass went wet जाम्बा बेलाय मा बुंनाय जाखो खन्थाइसो माथो बेलाय बेखौनो बुंबाय इंलिस रायलायनो गोरों होननाया खन्थाइबाबोथ' इंलिसब्रा सार आच्छा होमबालाय सार जों थांनोसै नोंनि गार्लफ्रेन्डखौ गाबोननो थिग खालामना होगोन जों
खिन्थु जोंनो साख्रिखौ होथारनांगोन मिथिबायना सार? जागोनलै जागोन नोंसोर देलाय थांलाय आं माबा मोनसे खालामना होगोन ना नोंसोर उनाव सिन्था खालामनाङा दि मेदामखौल' थिग बानायना होनोसै। अके सार जागोन नों सिन्था खालामा खिन्थु साख्रि मोनाबा मेदामा केन्सार। मा फाग्ला गथ'लै बिसोरलाय सारखौनो सनमान लानो रोंलायै मास्टारखौनो सनमान लानाय आंनालाय जाम्बासो जाबाय नामाब्रा बिसोरनाव बुंदाला लानायालाय गोदाव सोराव स्कुलफ्रावसो साथ्र'फोरनो खोन्थालाबायना होगोन नामालै बिसोरलाय।